खुलुमबाय। दिनै 18 मे 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनानै गिबियावनो दङ मेष राशि। फालांगियाव सोरबा लोगो एबा पार्टनारफोरा नोंखौ फोथायखेबस' खालामगोन। थागिबिया माबा मोनसे सोरजिलु खालामनो खाबु मोनगोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। बृष राशि। दिनै थागिबिया मोनसे जिउ राहायारि आदबजों माखासे राङारि मुलाम्फा मोनगोन। मावख'आव लोगो मावग्राजों गोरोबलायै थागोन। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। मिथुन राशि। फालांगियाव बेरेखाफोरनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा नोंथांनि कम्पानि जागायनो थिरांथा लागोन आरो लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। कर्कट राशि। नोंथांनि रां आरो धोन सम्पथिफोरनि सायाव नोजोर लाखिगासिनो दं। जुदि नोंथाङा दिनै साख्रि सोलायनो सानदोंब्ला गावनि साननायखौ सोलाय। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8। सिंह राशि। दिनै थागिबि सुबुङा मान आरो सन्मानजों धोन आरजिगोन। साख्रिनि थाखाय नाजाबाय थागोन। नखरा नोंनि सायाव फोथायनायखौ खोमाबाय। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। कन्या राशि। दिनै नों गावनि बिमा बिफानिफ्राय रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। तुला राशि। रांखान्थियारि खहा जानो हागौ, सांग्रां था। जिउ राहाया गोग्लैसोगोन, नाथाय जों हगारनाय नङा। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। वृश्चिक राशि। दिनै बे सुबुङा फालांगियारि हाबाफारिफोराव गोबाङैनो बांनायखौ मोनदांनो हागोन। जिउ राहानिफ्राय गोजानाव था। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। धनु राशि। ग्रहफोरनि थाथायफोरा फालांगिनि थाखाय साबजाथाव। बे साना साख्रि आरो फरायनायनि थाखाय मोजां। जिउनि लोगोरिजों हेफाजाब होनानै मावनाय हाबाया नखरनि मानखौ बांहोगोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। मकर राशि। बिसोरहा गावसोरनि बिफानि सम्पथिनि मोनथाय थागोन। बे सुबुङा गोदान साख्रि मोनगोन। दिनैनि साना थागिबिफोरनि नखरनि थाखाय खुसिजों बुंफबनाय सान जागोन। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। कुम्भ राशि। गावनि सम्पथिफोरखौ रैखा खालाम आरो फालांगियाव गावनि गोसोजों खामानि माव। आथिखालाव थागिबि सुबुङा सोलोंथाइनि बिथिङाव सानस्लाबै जाफुंसारनाय मोननो हागोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। मीन राशि। बे साना बैसोर सुबुंफोरनि थाखाय जोबोद मोजां, जाय जिउ राहायारि मुलाम्फाखौ नेगासिनो दं। थागिबिनि साख्रियाव दावराव-दावसि जागोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।